बेफारि नंदों नामा नों आंखौ सना मोजां मोननायनि अजन सुनायनो नों आंखौ अनोब्ला आंबो नोंखौ अनफिनगोन जेरै दं बिदिनो थाबाय थागोन नों आंखौ अनोब्ला आंबो नोंखौ अनफिनगोन जेरै दं बिदिनो थाबाय लोगोफोर दिनैनिबो गोदान मोनसे भिडिअआवहाय नोंथांमोनखौ गासैखौ बरायनो थालायबाय स' लोगोफोर नोंथांमोना भिडिअनि थाम्बनेल आरो टाइटेलावनो नायनानै एसेब्ला मिथिखाबाय जानांगौ बे भिडिअआ मानि सायाव जागोन आरो बे भिडिअनि सोमोन्दै आं दाख्लैबो मोनसे भिडिअनि गेजेरजों बुंनानै होखादोंमोन आरबि फिल्म प्रडाक्सन बेनारनिफ्राय मोनसे गोदान मिउजिक भिडिअ फैनो थांगासिनो दङ होननानै दा मिथिनो बादिब्ला बे गोदानै फैनो गोनां बेपारि मिउजिक भिडिअखौ आरबि फिल्म प्रडाक्सन बेनारनिफ्राय फैगौ डिसेम्बरनि 7 खालार खालि रिलिज खालामनाय जासिगोन दे लोगोफोर दा बेनिखायनो नोंथांमोना सोर सोर बे मिउजिक भिडिअखौ नायनो थाखाय एक्साइटेड जानानै दङमोन बिथांमोना फैगौ डिसेम्बरनि 7 खालार खालि नुनो मोनसिगोन बे मिउजिक भिडिअखौ आरो बे मिउजिक भिडिअआवनो फाव खालामगिरि महरै दङ जाखांफु फाव खालामगिरि मनालिसा हाज'वारी आरो जाखांफु मेथाइ रोजाबगिरि ताजिम नार्जारी लोगोसे बिथाङानो बे मिउजिक भिडिअनि मेथाइखौबो रोजाबदों आरो फावबो खालामदों बे मिउजिक भिडिअआवहाय आरो बे मिउजिक भिडिअनि करिय'ग्राफखौ खालामदों बिस्वजित बसुमतारी बिथाङा आरो डिअपिआव दङ सोरां बसुमतारी स' लोगोफोर जेखियानो जाया मानो नोंथांमोना सोर सोर बे मिउजिक भिडिअखौ नायनो थाखाय एक्साइटेड जानानै दङ स' साननैसो नेनानै थाथ'दो आरो नोंथांमोना रिलिज जायोब्लानो आरबि फिल्म प्रडाक्सन इउटुब चेनेलनि गेजेरजों नुनो मोनखासिगोन बे मिउजिक भिडिअखौ फैगौ डिसेम्बर 7 खालार खालि लोगोफोर बिदिब्ला दिनैनि सर्ट आपडेट भिडिअआ बेखिनियानोमोन जुदि नोंथांमोना भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला लाइक खालामदो आरो सोरबाफोर जुदि चेनेलाव दिनैसो गोदानै नायदोंब्ला बेफोरबायदिनो माखासे बर'नि मिउजिक भिडिअ आरो बर' सावथुनफोरनि बागै आपडेटफोरखौ मोननो थाखाय चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै खाथिनि बेल आइकनखौबो अल प्रेस खालामना लायोब्लानो जाबाय